फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय। दिनै सनिबार 2022 मायथाइनि आगस्ट दाननि 13 अक्ट' सावन दाननि 27 अक्ट' प्रतिपद अखाफोर। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय उदांस्रि सान फालिनायनि सिगाङावनो दिल्लीयाव 20,000 गोथां कार्ट्रिजफोर मोन्दों। बेजों लोब्बा थानाय 16 सुबुंखौ हमनाय जाबाय। कमेडियान राजु श्रीवास्तवनि देहाया एसे मोजाङाव फैदों। मख'जाथावदि बिथांखौ हार्ट एटेक जानायनि उनाव दिल्लीनि AIIM हस्पिटालाव सोनाय जादोंमोन। मदि सरकारा टेक्स पेयार एबा खाजोना होग्राफोरखौ अटल पेन्शन योजनायाव बाहागो लानो सम सिमा खाना होदों। मिरु सरकारा एलाहाबाद हाइ कर्टआव 9 एडिशनेल जाजेस एबा उफ्रा बिजिरगिरिफोरखौ थिसनथाय बिलाइ होबाय। नागालेण्डनि CM बिथां नेपियरिय'आ नागा सुबुंफोरखौ हर घर तिरंगा फोसावनायाव गोख्रों बाहागो लानो खावलायदों। उदांस्रिनि 75थि बोसोर सान 2022 बे सानाव मोनबा गुबुन हादरा 15 आगस्टआव गावसोरनि उदांस्रि सानखौ भारतजों शेयार खालामलायो। बेफोर हादरफोरा जाबाय साउथ करिया, नर्थ करिया, द रिपाब्लिक अफ कंग, बहरेन आरो लिechtenstein। क्राइम ब्रान्चआ इन्टारस्टेट मबाइल सिखावनि फालांगिखौ हमदों, जेराव 135 मबाइल फनफोरखौ जब्द खालामनो हादों। बेजों लोब्बा थानाय 10 सुबुंफोरखौ हमनाय जाबाय। जैश-ई मोहम्मद आरो तेहरिक-इ-तालिबानजों लोब्बा थानाय सासे दुथां सुबुंखौ उत्तर प्रदेशआव हमनो हादों। मख'जाथाव दि हमजानाय सुबुङा नुपुर शर्माखौ बुथारनाय थांखियाव फैदोंमोन। भारतआ इउक्रेननि निउक्लियार पावार प्लान्टनि सेराव गावलायलायनायखौ लानानै रासियान आरो इउक्रेननि मोन्नैबो हादरखौ म्युचुएल रिस्ट्रेइन एबा गावजों गाव गोसो हमथालायनो थाखाय खावलायदों। भारतआ मुं मख'आलासै नैथि मुलुग दावहानि उनाव इउक्रेन आरो रासियानि गेजेराव बेले-बेजे सोलिबाय थानायखौ दुखु फोरमायदों, जेराव 13,000 साधारन सुबुंफोरा जोखोम जादों आरो खमैबो 80,000 रासियान आर्मिफोरा थैनो गोनां जादों एबा जोखोम जानो गोनां जादों। नामिबिया सी काम्पाखौ केनियानि भारतनिफ्राय हाई कमिशनार थिसननाय जाबाय। मेघालय सरकारा नर्थ ईस्ट अलिम्पिक गेमखौ खुंनो साखाफारा जाबाय। मख'जाथाव दि बे गेमखौ बे बोसोरनिनो अक्ट'बर दानाव खुंनो लादों। इंलेन्डनि मोन 8 ओनसोलफोराव खरां बोथोर फोसावनो लादों। मुम्बाइआव 871 गोदानै COVID-19 केसफोर मोननाय जादों। सासे सुबुङा थैबाय। सासे 23 बोसोर बैसो विद्याश्री बी आइजोआ कर्नाटकनि बेलारिनिफ्राय रक्षा बन्धननि मुङाव भारतारि आर्मिफोरनि थाखाय मोन 900 रक्षा बन्धननि राखिफोर दैथायहरदों। आसामाव फैगौ चिफ सेक्रेटारि हिसाबै सिनियर IAS अफिसार पवन कुमार बरठाकुर बिथांखौ थिसनथाय होनाय जाबाय। इउनियन हम मिनिस्टारनि मेडेल फर एक्सेलेन्सनि थाखाय 151 पुलिस सोद्रोमाफोरखौ सायख'नाय जाबाय। बे बान्थाखौ होनाय जायो इउनियन हम मिनिस्टारनिफ्राय एक्सेलेन्स इन इनभेस्टिगेशननि थाखाय। हर घर तिरंगा केम्पेइन 7,503 गाबनि फिरफिलाखौ मुजाफ्फरपुरनिफ्राय जम्मु काश्मीरसिम दैथायहरनाय जाबाय। एक्टर रणबीर सिंहखौ मुम्बाइ पुलिसआ सामन खालामदों। मख'जाथाव दि बलिउडनि फावखुंगुर रणबीर सिंहआ गावनि इन्स्टाग्राम एकाउन्टआव नाट फट'ग्राफ पस्टिं होदोंमोन। TMC एबा तृणमूल कंग्रेसनि सासे मख'जाथाव दैदेनगिरि पवन के वर्माया मैया ममता बेनार्जी दैदेननाय TMC पार्टीनिफ्राय रिजाइनेसन होबाय। इन्डियान मेट्रिय'लजिकेल डिपार्टमेन्टआ आसामाव 13 निफ्राय 15 आगस्तसिम अखा हागोननि खौरां फोरमायदों। दिनैनि गाहाय रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।